नायनो मोननायनि मिनिथायदों যাব না কোন দিকে ওই যে পুরানা গাড়ি বাইকের শোরুম দিছে যে উঠ উঠ হ্যাঁ যে করিমবাজার পার হয়ে করিমবাজার থেকে দুলো আগিয়ে না আমরা নয় দিকেই যাব তুমি হাবড়াবিল বলে যাবা ওই হাবড়িবিল যাব বেশি দিন হয় নাই না সব নতুন সব আপনারই যাচ্ছি এগুলা এগুলো নতুন বাড়ি কোন জায়গা থেকে আসি বাড়ি করবা লাগছে গ্রামে থেকে আসি এইখানে করতেছে Habrubill, yeah. 시간을 잠깐 드리겠습니다. Hello. Habrubill. Habrubill. Habrubill lang ang kita. Ini kayak garden mat aku hay मोजां मोनदा मोजां नंला दा लोगोफोर हाब्रुबिलनि लामाया बेसेबा समायना नुदों बिफांनि गोरलै गोरलै बिलाइजों बेजोंबो टाउन थांजायो नैबेजोंबो ओमफ्राय बियो हाब्रुबिल बेसेबा समायनाथार नुदों नै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ अन्नानै नायलांबाय था साफाथार मोजांथार नुदों लामाखौ हा भिडिअ खालामदों मोजांथार नुदों शुटिं लानो मोजांथार जादों लोगोफोर बिराद साफा साफा दं बिफांनि बिलाइ गोरलै खिलिनायजों मोजांथार नुदों शुटिं लादों आं बाबा हारसिङै नै आंनि चेनेल नोंखौबो नुगोन आंनि चेनेलाव मबाइलाव हगारगोन नालाय हा कपिला नार्जारि होमबानो नाय नोंखौबो नुगोन नाय आं दा ओमफ्राय बिथिं हाबलांसिगोन बेसेबा गोथौ एन्जर गब्लं बायदि बिराद मोजांथार नुदों नै सिनारिफोरखौ सान्दुंनि थाखायनो मोदानानैनो नायनो हायाखै आं गोसाइगाव टाउन मोनफैबाय आं लोगोफोर गोसाइगाव टाउनखौ नायजोनो फैबाय था आंजों सुप्रिया हाजोआव प्रिया गोसाइगाव बाजार
태우그라 नोंसोरो नै बिथिंहाय मन्दिर दं मा काली मन्दिर बिथिंहाय Gossaigaon स्टाइल बाजाराव फैदों लोगोफोर स्टाइल बाजार जाय Gossaigaon फैयो स्टाइल बाजाराव हाबनो हागोन बबेयाव थांखो बिसोरो आंखौ गारना बैजोंसो थांदों आंनि बियानै सानैबो बिसोरो ओमफ्राय भिडिअ नुजानो लाजिसोगारो लोगोफोर जाय Gossaigaon फैयो स्टाइल बाजाराव हाबनो हागोन नै बिराद मोजां बेवहाय काउन्टार थ' बायरायाव ओंखारग्रोगोन र' बेखौसो हमनो थिनदोंना आङो नों मोनालै र' ओरै फिदिंहराखै जिया जेबोथ' लायाखै